बुंनो सानाखिसै जे बेहाय नै आब' संगिनानि गुमै ओमफ्राय आब' संगिना ओमफ्राय बैयो आबौ औ बाय अखासो थायफैजोबबाय मैया मान गुंग्रुं गांग्रां गावदों माथो सिरिनाय बायदि मोनखादों न'आवनो बेसे गरम बै नोंनि भिडिअ खालामनायाव मोसाग्राफोरा हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि देनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो रौतायावहाय थांनो नागिरदों बिराद गरमखा नै देलायबाय बोथोरालाय सान्दुंबो गैया बिराद अखा खोबदों आरोना जोम जोम जासोदों ओमफ्राय बिराद गोलोमबाय ओमफ्राय रौतायाव मानो थांदों बेखौ एसे खोन्थाना नै दिनै रौतायावहाय माबा दङ बिसानि प्रग्राम बिसानि प्रग्राम दङ आरो ओमफ्रायो मामोनलाय मुथु माबामोनलाय बुंनो रोंला आङो हा बिसानि मिटिं दङ रौतायावहाय ओमफ्राय जोंखौ गासैखौबो लिंहरदों बेयाव ओमफ्राय थांना नायनोसै आरोना ओमफ्राय दाखालि आइ कार्ड रानदोंमोन नै ओमफ्राय आइ कार्डफोरखौबो गाननानै थांनो थिनदों नालाय ओमफ्राय गानखाबाय आङो ओमफ्राय मुथुआ बाइकजों थांसिगोन जोङो जोहा रुकुलु आरो आंजों सानैजों टमटम लानानै थांसिगोन आरो दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय था लोगोफोर बिसानि प्रग्रामावहाय दिनै मा जागोन आङो खनसेबो थांफेराखै दिनैसो थांफेरदों ओमफ्राय मा जागोन भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै नायलांबाय थादो लोगोफोर गरमथार जों मुथु नोङो थुग्रोबाय था टमटम ड्राइभारखौ माय देखायनो औ खोमसिसिस नुबायदां नै जोंना ड्राइभारा बेनो माबादोंलै सान्दुंजों बोरैबा नुदोंना जोङो मोनफैबाय जाय जायगायाव प्रग्राम जादोंना बे जायगायाव जोङो मोनफैबाय ओमफ्राय जोङो टमटमजों फैदोंमोन ना जों मोनफैग्रोबाय आरो जाहा मुथा बाइकजों फैगासिनो मोनफैथ'वाखै लामायावनो जा गोसा अखा मोनबाय जोङो सिजालायबाय आंना दख'नाया माहिनायसो ओमफ्राय फैबाय थानायाव मोजां भिडिअ लानो मोनासै आरो ओमफ्राय दाना जोङो प्रग्रामावहाय हाबहैनोसै माबायदि जादोंथाय मालायफोरा फैजोब्बायदां र' देखायलांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो जोंहानि गारियाबो गैयामोन ना दिनै न'आवहाय जोंहा आफाया लांदोंमोन आरो खामानियाव बेनिखायनो जोङो टमटमजों थांबाय टमटमजों थांनायखायनो एसे अखा सिजालांदों बांद्राय सियाखै मायल' सिदों दख'नायाव सिदोंमोन आरो ओमफ्राय रानबायबो अखाया रौताथिंबो गैया जोंनि गामिथिंबो गैया लामा गेजेरावल' दसे ज्राव ज्राव हाना होनायमोन आरो नै हाबहैनोसै जों दाना सिङावहाय जाहा मुथा मोनफैबाय नालाय हाबहैना नायनोसै आरो मालाय मेथाइ खनसोदो मेथाइ खननाय जाबायदां बेयाव जेबो जाला नामा नै बैयावहाय जादों आरोना प्रग्रामा नै बाथौ मन्दिरा मालाय जा मोजांखा आं दिनैसो फैदों बेयावहाय बेयाव खाम संदों जोंनो थाखाय संदों ओइ नै
थांबायसो थांसै ए नै सफैबाय माथि नै आं सोलोङाखै आङो सोलोङाखैनो सोलोंबाय नामा नामा सोरबा सोमखोर सिंगार आंनि क्लासमेट singing list dancing नै जों सिङाव हाबहैना नायनोसै मानसिफोरासो फैजोब्बाय नामाथाय र' सिङाव नायहैना नायनि मानसिफोरालाय फैजोबाखै जोंबो एसे थाब सहैदोंना बेखायनो मोनफैथ'वाखै खोमा मानसिफ्रा इउटुबाव जाय नायदों जायफ्रा ससियेल मिडियाजों जायफ्रानोखि बिराद माने बिथांमोना लोब्बा थायो बिथांमोना दिनै बर' सावथुन मुलुगनि जि थासारि बेखौ दिनै नुबाय थादों दा बेनि थाखायनो आं बेयाव गुरैनो खावलायनो लुबैदों दिसाखौ बा बर' सावथुन जिखिनि जोंहा बेयाव महरगिरि आफाद दङ बे आफादखौ आं खावलायगोन इयुननिखौनो जे जोंनि नैबे बर'नि जि हारिमु बा बर'नि जि सावथुन बा बर'नि जोंहा कालचार जोंनि जि कालचारखौ जाहाथे जोंनि जेराव बर' दङ बै बर' ओनसोलफोराव जाहाथे जोङो बेखौ जों फोसावनो हायो बेखौ फेहेरनो हायो बेखौ जाहाथे जोङो मिन्थिहोनो हायो बेनि हाबाफारिखौ बिसाया खामानि मावनांगौ आं बेखौ गुरैयै खावलायदों आङो बिसानि बेफोरबादि प्रग्राम खुंनायाव जेरावबो थांफेराखैमोन लिंहरनायालाय लिंहरखाबाय थायो नाथाय समफोराबो मिलाया नालाय बेनिखायनो थांनाय जायामोन आरो दिनैसो फार्स्ट टाइम थांफेरदों आङो थांनानै जोबोर मोजां मोनदों गोसोखौ गोजोननाय मोनदों बेयावबो आङो थांनाय जानाय नङामोन खोमा गोजानफोराव जानाय मोनबा जोंनि रौतायावनो जादों नालाय बेनिखायनो थांनाय जाबाय आरो उनफोरावहाय बेफोरबादि प्रग्राम जाबावोब्ला थांनो नाजानोसै आरो मोजां मोनदों थांनानै जोबोरनो नैबेयावहाय आब' संगिना दैमु ओमफ्राय रमिय सार बै जोंना लोगोरि फिल्मनि एक्टर ओमफ्राय बिथिंनिया सोरमोनथाय सिनायलायासै आङो बारा सिनायबोजोबा नालाय बिसोरखौ भिडिअ लासोदों आरो ओमफ्राय आंबो एसे भिडिअ लानोसै होननानै भिडिअ लाबाय बारबो खोलो खोलो नांसोदों बेयावहाय ओमफ्राय आङो जेबो रायलायालासिनो बेबायदि भिडिअ लाबाय थादों उनथिंजाय दावराव ना रायलायबाबो मोजां खोनाखानाय नङामोन बेखायनो बेबायदि सिरि सिरि भिडिअ लाबाय थाबाय आरो आंखौबो रुपुलुआ जाहा आं नोंबो फट' लाहैथां फट' लानोबा होनदोंमोन आङोहाय लाथ'लाहाय आङो उनाव लानोसै होननानै लायासै आरो ओमफ्राय नै दैमु एक्ट्रिसआ आंनि ब्लगावहाय मा बुंगोनथाय आं एसे बुंहोबाय खोनासंदो लोगोफोर मा बुङो आरो बेनि अनगायैबो खुगा मेथाइफोर दंमोन जाय खुगा मेथाइफोरा गोदोनि दरं स्टाइलनि दरं रावसाफोरनि मेथाइफोर दंमोन बिनि गेजेराव बिख्यात फुटबलार नारायणनि बिमा नै दैमु एक्ट्रिसआ मालाय आंनि ब्लगाव मोजां खोथाफोर बुंसोदोंमोन दावरावथार नालाय बेनिखायनो मोजांखौनो बुजिस्रायासै ओमफ्राय नै आब' संगिना आरो आब' संगिनानि गुमै मुलुग बिसोरो न'आवहाय थांनो ओंखारबाय जोंबो खाम जानो होननानै ओंखारबोदोंमोन बेयावनो लोगो मोननायखाय एसे भिडिअ लानोसै होननानै लाबाय आरो
भिडिअ लानो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। आंथ' बिसोरखौ बेबायदि माब्लाबाबो रियेलाव लोगो मोननानै भिडिअ लालायलायनो मोनगोन होननानै सानफेराखैमोन, नाथाय दिनै लोगो मोनबाय। लोगो मोननानै जोबोर गोजोननाय मोनबाय आरो। ओमफ्राय आं ब्लग भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबसै। आंना ब्लग भिडिअआ पार्ट 1 पार्ट 2 जासिगोन। आङो बिराद भिडिअ लाबावदोंमोन, बेखौ बेयावहाय होजाब्ला बिराद गोलावद्राय जागोन दि, बेनिखायनो बेयाव होला। पार्ट 2 आवहाय बांसिन मेथाइ खननाय मोसानाय नुनो मोनगोन। बिराद मोजां मोजां मोसानाय दङ भिडिअ लानायफोर, बेखौ पार्ट 2 आव होनोसै। आसा खालामदों नोंथांमोना आंनि पार्ट 2 भिडिअखौबो नायनो नेनानै थागोन होननानै। ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोसै। जुदि आंनि बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। बाय बाय।